आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट नोंथांमोननिसिम होनो नाजादों। बे गोदान भिडिअआनो जाबाय मानसिफ्रा गावनि देहाखौ माबादि जोथोन लाखिनांगौ आरो माब्रै बैसो जानानैबो बैसो जायै बायदि थानो हायो बिनि सोमोन्दै आं बे भिडिअ नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। बे भिडिअनि जोहै नोंथांमोना गावनि देहा सोलेरखौ माबादि सांग्राङै लाखिनांगौ आरो माबोरै बैसोखौ हमथाना लाखिनांगौ बिनि सायाव आं मोनसे भिडिअ नोंथांमोननो आपडेट होनो नागिरदों। जों नुनो मोनो आथिखालनि मुगायाव गोबां मानसियानो गावनि देहानि फारसे साखोन सिखोन थानायखौ नुनो मोना। नांगौसेबां मानसिया गावनि देहानि फारसे जाबादि जोथोन लानांगौ बे जोथोन लानायखौ जों नुनो मोना। जाउनाव खम बैसोआवनो गोबां मानसिफ्रा बैसोगोरा नुनायखौ जों नुनो मोनो, थामहिनबा बोरायनायखौ जों नुनो मोनो। खायसे ओरैबायदि सुबुं दं, हाजासे बैसो जाफ्लेब्लाबो बे मानसिया अराय सेंग्रा बा सिख्ला बादि देहाखौ जोथोन लाखिनानै गावनि देहानि समायथिखौ हमथाना लाखिबाय थायो। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जों गावनि देहानि फारसे सांग्रांथि थानाय आरो थायैनि सायाव बेयो जायो। बेनिखायनो साफ्रोमबो सुबुङा गावनि देहा सोलेरखौ जोथोन लाखिनो थाखाय नांनायसेबां आदार जानायजों लोगोसे जाबादि दुगै लोबै थानांगौ बेबादि थानायखौ गोबां मानसिखौनो जों नुनो मोना। बबेबा मोनसे दाबसे जायगायाव थाङोब्ला खालि दसेनि थाखायल' दुगै लोबै थांनायखौ जों नुनो मोनो आरो खामानि दामानि मावनायनि इयुनाव गावनि देहाखौ जाबादि साखोन सिखोनै लाखिनांगौ एबा साखोन सिखोनै थानांगौ बेनि फारसे जों गोबां मानसिखौनो थानायखौ नुनो मोना। जाउनाव बेनि स्किनफ्रा थामहिनबा देहानि दाथायफ्रा गाज्रि जालाङो आरो नांनायसेबां जाबादि देहाखौ जोथोन लानांगौ बे जोथोन लानायखौ नुनो मोना। जाउनाव मानसिया थाबैनो बोरायो आरो बुरियो। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया गावनि देहाखौ जोथोन लानायाव जोंनो गोबां रांनि गोनांथि गैया। खम बेसेननि जि जोम गाननानै एबा खम बेसेननि आदारखौ बासिख्ल'नानै जानानैबो जों जोंनि देहाखौ लाखिनो हायो। थिग बिदिनो जोंनि देहा सोलेरखौ समायनाय लाखिनो थाखाय जोंनो बांद्राय मोजां क्रिमनिबो गोनांथि गैया। गावनि देहाखौ लाखिनो थाखाय स्किन बा बिगुरखौ रैखाथि खालामनो थाखाय गावजों गोरोबनाय बबेबा मोनसे क्रिम थामहिनबा थाव बायदिसिना फुननानैबो जों देहाखौ थाजिमै लाखिनो हायो। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिया खामानि दामानि मावनायजों लोगोसे गावनि देहाखौ जोथोनै लाखिथारनायनि गोनांथि दङ होननानै आं सानो। मानोना देहायानो धोन, देहा थायाब्ला हाजासे थाखा फैसा नों आरजियाथों मानो जेबो बेसेन गैया। ओंखायनो साफ्रोमबो मानसियानो खामानि मावनायनि उनाव दुगै लोबै थानानै गावनि देहा सोलेरखौ लाखिनांगौ। स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा देहा जोथोन लाखिनायनि फारसे खोब जानथायाव थानाय बादिखौ आं नुयो। मानोना गोबां मानसिफ्रानो सानफा थोलो हाजिरा खामला मावनायनि इयुनाव जाबादि बेसादखौ जानांगौ एबा जाबादि दुगै लोबै गावनि देहाखौ फिन मोजाङै लाखिफिननांगौ बेखौ लाखिफिननायखौ नुवा। बिथांमोना हाजिरा खामला मावनानै फैनायनि इयुनाव हाजिरा खामला मावनानै मोननाय थाखा फैसाखौ गावनि देहा लाखिनाय खामानियाव बाहायनायखौ जों नुनो मोना। सोरबाया हाजासे जौ लोंफ्लेनानै बा जौ लोङै लोङै गावनि स्टमासखौ खहा खालामना लानाय आरो खम बैसोआवनो बोरायनाय आरो खम बैसोआवनो रुंसारि जानायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो साफ्रोमबो मानसिया गावनि देहानि फारसे अननाय थानायनि गोनांथि दङ। मानोना जों जोनोमखौ खेबसेल' मोनो। बेनिखायनो जोंनि बे इसोर हरनाय देहाखौ जों अराय साखोन सिखोनै लाखिनो नाजानांगौ। अब्ला जोङो साखोन सिखोन लाखियोब्ला मानसिनि आयुआबो लावो, लोगोसेयावनो अराय गावखौ सांग्राङै लाखिनानै देहाखौ जोथोन लायोब्ला जोङो गोबां समसिम थांनानै थानो हायो। लोगोसेयावनो जोंनि जि देहानि दाथाय बेखौ जोङो नोरोमै लाखिनो हायो। देहानि दाथायखौ नोरोमै लाखिनो हायोब्लानो मानसिखौ बोरायनाय बादि नुवा एबा मानसिनि देहानि बिगुरा जेब्ला गाज्रि जालाङो जोंनि देहाया खम समनि गेजेरावनो रयलाङो आरो मानसिखौ बोरायनाय बायदि नुयो। बेनिखायनो जोङो
साफ्रोमबो सुबुङा देहा सोलेरखौ खोब गोरलै लाखिनो नांगौब्ला खोब मोजां खोथा साननो नांगोन आरो मोजां रोखोमै थि समाव आदारखौ जानो नांगोन। लोगोसेयावनो इसोरनि फारसेबो मुं लानानै गावनि गोसो मेलेमखौ थाजिम खालामनो नाजानांगोन आरो सम सम जोङो ब्याम बायदिसिना खालामनानैबो जोंनि देहानि दाथायखौ नोरोमै लाखिनो हायो आरो जों बोरायनायनिफ्राय जानथायाव थानो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया गावनि देहाखौ लाखिनो थाखाय दुगैयै लोबै थानायजों लोगोसे गावनि देहाखौ अननो रोंनांगोन। बेबायदि अननो रोङोब्ला जोङो गावनि देहाखौ थि रोखोमै लाखिलांनो हागोन। अब्लाना जोङो खम सम बैसोनि गेजेराव बोरायनाय बे थासारिखौ होबथाना लाखिनो हागोन। मानोना नोंथांनि महर मुस्रिखौ बोरायनाय एबा बैसो जानाय नुनायनिफ्राय रैखाथि होनायनि गुबै राहायानो नोंथांनि आखायावनो दं। नोंथाङा गावनि दोहोन दौलत थाखा फैसा थामहिनबा गारि मथरखौ जाबादि जोथोन लायो बेबादिनो जोंबो जोंनि देहाखौ अननो रोंनांगोन। जेरैहाय सोरबा सासे मानसिया गंसे बाइक बायबाय, बे बाइक बायनायनि उनाव सोरबा सासेया गंसे लाख थाखानि बाइकखौ बिथाङा 20,000आव फाननांदों। नाथाय बे एखे बैसोनि बाइकखौनो खायसे मानसिया फानोब्ला 40-50,000 मानो मोनो। थिग बेबायदिनो गारि मथरखौ जेरै जों जोथोनै लाखिनानै गारि मथरनि जिथु नुथायखौ मोजां समायनायै लाखिनो हानायनि जाहोनाव बे सासे मानसिया गारिखौ बेसेन गोसायाव फाननो हादों आरो बेबादिनो सासे मानसिया गारिखौ जाबादि जोथोन लानांगौमोन बेबादि जोथोन लानो हायैनि जाउनावनो बे बाइकखौ बिथाङा बे एखे सुबुंनि बायनाय बाइकनि बैसोनि समान बाइकखौनो बिथाङा 20,000आव फाननांदों। बेबायदिनो जोंबो जोंनि देहा सोलेरनि दाथायखौ मोजाङै लाखिनो रोङाब्ला बे एखे सुबुंनि मानसियानो सोरबाया बोरायग्रोयो, सोरबाया आरो अराय सेंग्रा एबा बोराय बादि बुरि बायदि थानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोङो गावनि देहाखौ खोब मोजाङै सामोलै लाखिलांनांगोन आरो मोजां खोथा साननो नांगोन आरो अराय देहा आरो बेराम आजारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जोङो बासि बासि अर्गेनिक बेसादखौ थामहिनबा मिथिंगानिफ्राय मोननाय बा बांद्राय हासार होयि बेसादफोरखौ न'आवनो आबाद मावनानै जानो नांगोन। मानोना आथिखालनि मुगायाव मानसिफ्रा मा जाबाय, जिउनि फारसे अननाय मोजां मोननाया खमायलांगासिनो दं। जाउनाव मानसिया जा मोनो हाथाइसालियाव बेखौनो बायनानै जानो गोनां जायो। मानोना बेफार फालांगि खालामग्रा मानसिफ्रा मैगं थाइगं आलु कफि बायदिसिनाखौ जाबादि हासार होफबनानै बा हासार होफबनानै आबादखौ दैखाङो, बेफोर आबादाव गोबां केमिकेल थायो। बे केमिकेल गोनां आदार जानायनि जाहोनाव जों खम समनि गेजेरावनो दानि मानसिफ्रा बैसो जानाय नुयो आरो खम समनि गेजेरावनो जों बेराम आजार जानानै थैनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोङो गावनि दखरसे हायावनो गोबोर बा खानस्रिनि हासारजों आबाद मावनानै जुदि जोङो मोजां रोखोमै गावनो नांनाय बानलुनिफ्राय लानानै फिथाइ सामथाइ बा मैगं थाइगंखौ जुदि मावनानै जायोब्ला जों गोदोनि आबै आबौफोरबादि जोङो मा जानो हागोन, गावखौ जिउ गोलाव खालामनो हानायजों लोगोसे गावनि देहाखौबो खोब मोजाङै लाखिनो हागोन होननानै आं सानो। आं भिडिअखौ गोबां गोलावद्राय खालामनो सानला। आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो जायफ्रा जोंनि JSB Advice 365 चेनेलाव गोदान बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो जोंनि भिडिअखौ गावनि लोगो लोब्बाफोरनो शेयार खालामनानै बे भिडिअनि माखासे सुबुरुनथाइफोरखौ मिथिहोगोन होननानै मिजिं थाबाय। लोगोसेयावनो फिन नोंथांमोननिसिम बैसोगोरानो खुलुमनाय आरो बैसो उन्दैनो अननायखौ हरफिननानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।